जिब्रैथि महिलापारा गामिनि बैसागु खुंनाय बे बैसागु फालिथाय बे बैसागु फालिथाया दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै सोलिबाय थादों आरो दायो गेवलां मेल सोलिगासिनो दङ। मोनायाव हारिमु बिलिफां आं थारैनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों नैबे गामिनि गासैबो रायजो राजा आरो बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफोरनो बोसोर गोदान बैसागोनि आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो खुलुमनाय जासिहरो। नैबे गामिया ओरैबायदि मोनसे गामि, ओरैबायदि मोनसे गोजाम गामि, बे गामियाव दिनै बेसेबांबा बोसोरनि सिगांनिफ्रायनो बैसागो फालिबोबाय थादों आरो दिनै नैबे गामिया जौगासार महर मोनबाय। नैबे गामिया दिनै बोसोर गोदानजों लोब्बा लाखिनानै ओरैबायदि समायना रमायना गामिनि रायजोफोरा लोब लोब ओंखारबोनानै बैसागो फालिनाय हाबाफारि खुंदों। दा बेखायनो बिथांमोननि गामिनि सेंग्रा आफादनि आरो बानजाय आफादनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों आरो गामिनि रायजो राजाफोरनो आं साबायखर जासियो। खारन बोसोर गोदानाव बैसोगोराफोरखौ सिबिनाय खुलुमनाय आरो उन्दैफोरखौ जोङो मान होनाय अननाय बेबायदि जि मोनसे जोंनि आब्रुथि गोनां नेमखान्थि, बे नेमखान्थिजों बिथांमोना दिनै बे बैसागो फालिनायखौ दिनै नैबे गामिनि फांसननि गेजेरजों रंजानायनि गेजेरजों दिनै गोदान महर लानो मोनदों। दा बेखायनो आं आसा खालामो फैबाय थानाय दिनाव जाहाथे नैबे ओनसोलनि गामिनि गासैबो रायजो राजाफोरा मोजाङै मोजां अनलायनानै मोजाङै मोजां बयनिबो गोजोन देहा बयजोंबो जाहाथे खौसेयै थानो हायो, बेखौनो आं आफा इसोरनिसिम बोर बिनानै आरो दिनै नैबे महिलापारानि जि जिब्रैथि रंजालि बैसागु फालिनाय, बे फालिनाया आबुं महर मोनथों आरो आं बेखौनो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों हामग्लायनाय जासिहरो। बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनिसिम अलरेडि आङो आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय आरो दिनै बैसागोनि बोथोराव गासैनोबो बिटिआर ओनसोलनि आरो आसामनि गासैबो हारि माहारि जों बयबो जाहाथे मोजाङै गोजोनै खौसेयै जाहाथे जों थांनानै थानो हायो, गोजोनै जों बयबो जाहाथे गोरोबलायनानै गोजोनै सान्थियै रायजो जानो हायो, आं बेखौनो आफा इसोरनिसिम आरज गाबो। मा होनो महिलापारा देरहासार क्लाबजों खुंजानाय सानसेनि जे रंजालि बैसागु फालिथाय, बेवहाय आङो माननि आलासि हिसाबै दानि बावैसो बाहागो लाखांबाय। आं बे गामियाव बैसागु फांसन हिसाबै सेथि खेबनि थाखाय बाहागो लाफैदों। आं थारैनो गोजोनदों। बिथांमोननि क्लाबा बा लाइमोनजों लोगोसे रायजो राजाफ्रा जोंनि हारिनि जि रंजालि बैसागु फोरबो लोगोसे गोदान बोसोर बेनि आसारखान्थि नेमखान्थिफोरखौ बिथांमोना लाखिनो थाखाय गामियैनो खस्थ' खालामनानै नैबे सानसेनि हाबाफारिखौ खुंदों। खोब मोजां हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं थारैनो जोबोद गोजोनदों। देग्लाय आङो अकल सोमलिगुरियाव फैदों नङा, समस्थिनि फ्राय गामिफ्राव आं थांदों। आङो खोब मोजां मोनदों एबार रायजोफोरनि बैसागुआव बाहागो लानाय, बिसेसकरि बर' गामिफोरनि रायजो राजाफोरनि बाहागो लानाया खोब मोजां आरो बयबो जोंनि हारिनि गाननाय जोमनाय गाननानै जोंनि आसारखान्थि नेमखान्थिफोरखौ सामाजिक भाबै ज' आङो फालिनायखौ नुनो मोनदों आरो बियो आवगोलनिख्रुइ जथेस्थ' साबसिन जादों। बे हिसाबै आं थारैनो गोजोनदों। जों जुदि बिदि जोंनि फोरबो जोंनि हारिमुफोरखौ बिदि जों ज' हाबाफारि लालांबाय थायोब्ला आङो थारैनो फोथायनाय दङ जोंनि इयुन जोलैनो जों होलांनो हागोन आरो जोंनि इयुन जोलैया जोंनि हारिमुफोरखौ हमथागोन, आसारखान्थिखौ हमथागोन आरो बेजोंनो जोङो बर' हारिनि सिनायथिखौ इयुनाव जों होलांबाय थानो हागोन। आं बेखौ मिजिं खालामदों।